lama ke ba gari ke ba kita lama bolak hai nang Daily kok tu no hambai nang to ta boi wai ni ma phakena borok lama khlaina kok rui thangmani khlaya जों हाय बाध्य ताङो लामा अवरुद मा खलायफिका सिनि गारि मेंटेनेंस नांगौ मासो 3-4 बार जों ताङो संसार सलिनाय आङो संसार सलिमेया जों कष्ट पेसेन्जारबो कालायतरंगो लामा खायमेनि बोसाङो बुरा बया जों तैसिमाया अंकलगो सुनसे आङो सिनो असुबिदा हायनि जों लामा माखासो थांनाय कयेक मासनि सिगां तो अमनो ताइसा ब्लक खायजाक पिका आपर तो बर खायनायनि गयसि खालाम थांगा ताबो खायजाक आमनो तामो सानमो जों बंनो कग्रि थांमानि ह किसा मेन्टेलनि कालांखा आङो थांपिक अफिस पिडाब्लिउ अफिस थांमानि आबो एनडीसी नि रोडा बुन सामक जों साइमेयानि सौ आङो बंनो जोङो सार नर कग्रि कालांमाला नरकसो थांब्ला लाब्र ताया थांनि माने आबो जोंनि मटे मा थांनै सौ आङो बरक ताव फायरा जों बरक फायगे तामनै सापि बंनो जों जब नागारनाता ताबो सामनो नासिं दंलाय नरक केमना जों ताव लामानि इन्जिनियार नासिं दङ जे खालायनाय रंनो बरक कग्रि कालांमान ताङै फाया आं बरख ताबो फायदो दंनायखे बरक फायतंग जिरायनानै इन्जिनियार फायतंगनि खबर मानो अमो बय बियां बियां रुट थांमान म बिसरा मन थेगा जम्फै रोड म जोङो कासमाखा जगैबारिनि बिरिस बिरिजतना ओके अबो बरक तो ताबो फायतंगन सावना फायतंगनि फायतंगन सानो दिनि sak बरक फाया बरक ताबो फायनाय कोनो फाया के नर माने बुसु दरति दं जों तंना अलरेडी तंना जों 3 दिन फन तंना जों तो लामा याखायदे जोंलाय सिन लामा खामियासा कयन सिबि नरक हेके बारो जों 8टानि थेगे ताव 11:30 रंगि तंखाना 8टानि थेगे कासमा फुंनि 8टा थेगे 3.5 घन्टा रंगि तंखा के नर ताबो सुदो अटो शोरूम आते अटो शोरूम रो सिनो अटो बाङे हम 300 400 गनो जों yang अमिन्द्र रोड चालुनाय पमन रोड चालुनाय बेबेक जों मिलि खासुका रोड ब्लक खालायजाखा दङ टिमिना हामबाय सिनि लामा हामिया पमनगर रोड बिसरमन रोड जम्पैजला लामा हामिया सिनमो जों ता बयखौ वाइनि कासुका बर कग्रि कालांखा कग्रि कालां बिसो हाय किसा मेन्टिस खालायरि कालाङै थाखा मेन्टेलनि कालाङै थाखा आङो फुजानसै सिगां बर होय मालाय माने फायानो दिनै फायानो खाना फायानो 3-4 मासनि थाखा फाया आङो जों बाध्य ताङै जों ता लामा माखासुफिका अमो ब रोड खालायामो सिनमो बिसरामन हयते जम्पै रोड पन्ज जम्पै जरा जम्पै ब्लक पन्ज थां म आयें सम्पनगर सुस थां म सुजाखा मखो जगैबारि बिरिसो जों लामा कासै दं ताबो लामा हंगे बुसु जरते हामिया रक अमा रक के लामा तो हामिया मांग न को नाय मानु नों न लामा तो हामिया मांग न पेसेन्जार काखे बुरा बया रह कालाय रक थांद्रंगु अंगो देबो न हामिया देबनि दोस जे सुरुपुनसे हंगे जों तिनि लामा कासुमानि बर कक तामरो फाइ फिस बंग न सोङै नायगोन ना जों जब नायगोन ना ता बंग न बक तो वासे कग्रि कालांजा आ कंनि मथे बर ताम हनै सापि नरके बुफुर सिमि आरो तिनि कासुमलाय जों 8टानि थेके ताबो 11:30 रं खना 12टा कासा काइसे नखा तावसो पयजन तो केम न फायनाय फाइ दङ नै खनावो फाइगाथिं जों बर फायासा जरा तंनाय थासों बर जदि न अ लामानो अल सनामेर नाय हाय केबा ताइ कयदिनि परे सनामना हाय केनर तामरो महाजन मार जों बंखंनो बिसास जाय मालिया कय बले बिसास सासिनाय बा वाइसा साइकेलांखा 3 दिन बिसोर खालायानो ताक 4-5 मास ngै दङो ता बनिसबे बंखंनो बाखि जों बिसास सासिनाय बा सिनि गारि नष्ट मेन्टिस मासो 3-4 मास न जों बागे बिहि गुसा पालायनाय बाइके जे पालायनाय टायार बेरिं थाङो हाइ थाङो बगर सकरे दिल्लीसै मा अटो तो रमखो से 500 मेकानिक रक मारो जों नि मानै हाम हामे साइसिमाया बेलाय दाम मानै तिन रोड ब्लक लेमा जागा सामनो लायर जागबनाय जों तो इमारजेन्सि रोगी लायरनाय स्टुडेन्ट न लायर वासु ताइ बाइक गारि ताइ पाइबिं न जों लायरिया नेनि सिनु किसा आन सिनु मु तो देम ड्राइवर मा आं अटन चालको ता काइसा बो एरिया हाय केबा बो ब्लक बाय खबजा जम्पै ब्लक आरडी ब्लक नोंके बो रोड तो चालक मने आं बिसरा मन्द तो पमन नगा लाइक हामबाय
lại này pujan sai sika ang bong no puja lai ke sung nai ke borok phaya sung bai do tangai tini lama maka supika sin mo pomonagar road yang jongpui jangpai thango mo jogibari biri susung kasu kok rumah nih ya kalau tam orang kelai borok kisah hanya lama milik drop ri kalang ka ngatai ku cukure ingka khalanya imbumu kontrak dan bumu Amit Shah bono phone na sung bidawul office o thangka bono sunga phone receive khalai phaya sung to bon tai nai singing lia sung maka suka badu tangai abon ba ke brok phaja na ke kenan tabuk sakto phaya ko phaya nhaya sawo ka borong office ni borok phaja norok tam rok office ni borok phaibo somsurun unya samung khalanya tun kok sayang sung ya kharia aba kenan sung to dirgo din na singi to bong ni kong no na ra nyo sung ngobor ta point to samung tang ya sung to maga to sung passenger thanga passenger kalayu gari debo no dos ya therok derai thanga ang sung ya kharia tini oro obrot khlai tongta ko cho to rong ma nyong kin ka sini auto to so der so ungo joton manja gora sung eko tangai nyai a kogri kalangja pi daul